दा जों आराम मोनदों गिबि खेब गेलेनो मोननानै बड'लेण्ड CM काप गेलेनो मोननानै थारमाने गामिनि माखासे उन्दै उन्दै लाइमोनफोरा गावनि रोंगौथिखौ देखायनो खाबु मोनाखैमोन दा लकेलाव खुंनाय हिसाबै लकेलनि गामिनि उन्दै उन्दैफोराबो गावनि रोंगौथिखौ गेलेनानै देखायनो खाबु मोनदों दा बेनि थाखाय गोजोननाय थादों आरो बिटिआर सरकारनिसिम जों बे टिमा गासै जोंनि माबा BCDC आन्दाराव मोनबा टिम दंमोन जों गिबि खेब गेलेनानै फार्स्टआवनो गेलेनानै जों डाइरेक्ट माबायाव थांदों सेमि फाइनालनिफ्राय डाइरेक्ट फाइनालाव फैबाय ओमफ्राय जोंनि माखासे उन्दै उन्दै गेलेग्राफोरखौ लानानै जों मोजाङै टिम सापर्ट खालामनानै गेले जों फाइनालाव उइनार जानो हादों आरो दा जों बिनिफ्राय उइनार जाबाय जों TLCC माफ्राय गेलेनो थाखाय जों नाजानोसै मोजाङै जोंनि टिमफोरखौ लानानै माबायदि साजेसन होनानै माबायदि गेलेबा माबायदि उइनार जागोन जों माबायदि गेलेनो खाबु मोनगोन बेखौ जों सावरायलायनानै गेलेनो नाजानोसै आरो बेखौनो साबायखर बावगोन दा जोंनि ओरै BCDCनि आन्दाराव गेलेनानै गामि वाइस गेलेहोनानै आरो लाइमोन उन्दै उन्दैफोरखौ जेराव बेलेगाव गेलेनो खाबु मोनाखैमोन उन्दै उन्दै लाइमोनफोरा दा ओरै लकेलिटि गामि हिसाबै खुंनायखाय उन्दै उन्दै लाइमोनफोराबो गेलेनानै गावनि रोंगौथिखौ देखायसारनानै जों दा देरहासार जाबाय दा बेखौनो साबायखर होग्रानो बिदिसिम आं बे बलांगुरि BCDCनि CM कापआव बयनिफ्रायबो मोजांसिन फुटबल गेलेगिरि जानो हानाय हिसाबै आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनिफ्राय बेनोसैमोन आंना इयुनाव सासे मोजां फुटबल गेलेगिरि जानो हानाय आंनि मुङा सोगोमसार ब्रह्म दा जोंनि बे बलांगुरि BCDCनि आन्दाराव थानाय मोनबा टिमखौ लानानै नैबेयाव बलांगुरि BCDCनि आन्दाराव बिटिआर सोरखारनि अर्गानाइजआव मोनसे गिबि बड'लेण्ड CM काप 1.0 जा बे गेलेनाय बादायलायनायखौ BCDC लेभेलाव खुंफुंनाय जाबाय दा जों बलांगुरि BCDCनि आन्दाराव थानानै आं स्पेसियेलि मोनसे टिमनि केप्टेन हिसाबै दा बेखौनो बुंनो नागिरदों जोंनि BTCआव गिबि खेब नैबे बड'लेण्ड CM काप बादायलायनायखौ बिटिआर सोरखारनि नाजानायजों गिबि खेब खुंफुंबाय दा आं आसा खालामदों नैबे खुंफुंनायजों जाहाथे जोंनि ओनसोलाव थानाय गोदोसोनानै थानाय माखासे जाखांफुनो हायै बा अपेन फिल्डआव गेलेनो माखासे मोनि प्लेयारफोरबो दङ जाय गोबां टेलेन्टेड बिसोर प्लेयारफ्रा दा नैबे अर्गानाइज खालामनायनि गेजेरजों नैबे प्लेयारफोरखौ जों दा गोजौ लेभेलाव लांनो हानायनि खाबु मोनसे बेखौ आं बिराद गोजोननाय मोनदों स्पेसियेलि आंनि फारसेनिफ्राय आं बेखौ बिराद गोजोननाय बावहरदों बिटिआर सोरखारनिसिम बा प्रमद बर' सारनिसिम दा बे बेलायाव जोङो बिराद मोनबा टिमनि गेजेराव जोबोरै खस्थ' खालामनानै नैबे फाइनालसिम गेलेनानै जों दा सेथि बा उइनारखौ मोननो हायाखैब्लाबो जोङो दा सेकेन्ड प्राइजखौ आजावनो हाबाय दा बेयाव जोंखौ नैबे टिमाव गेलेनो चान्स होनायनि थाखाय आं स्पेसियेलि जोंनि BCDCनि चेयारमेन सार बेखौबो हामबाय होनदों आरो दा जोंजों जा फाइनाल मेट्सआव जोंजों अपोजिसन हिसाबै गेलेदों अपोनेन्ट टिम हिसाबै गेलेदों बेयो जाहैबाय जोंनिनो BCDCनि सिङाव थानाय सारांगुरि सानसोरां क्लाब आरो जाय जों रानार्स आप हिसाबै मोनदों बे क्लाबा जाहैबाय जोंनिया देवथायारि जायख्लं क्लाब बेखौनो बुंदों जाहाथे इयुनाव बेबायदि मोनसे BCDC लेभेलनि बा बड'लेण्ड CM कापआ अराय माने इयुनावबो जौगालांबाय थानो हाथों खेला होनानै माखासे प्लेयारफ्रा बिदिनो जौगालांबाय थानो हाथों।